लाइभआव फार्स्ट टाइम नांदों आरोना मोजां मोनदों गोसोखौ सिगांबो लादोंमोन बिदिनो फार्स्ट टाइम लाइभआव सिगां मोनफेराखैमोन आरो दा कमिटिखौ साबायखर बावगोन माबोरै बिदिनो आं फैबाय थाखायो गामियाव लोगोफोरा दं नालाय गामियाव लाफानाय जादों गासिबो लोगो गोजाखा खुंथायनि मानसिफ्राबो जोबोर मोजां बानायदों आरोखि ना खेलाखौ আপুনি যে এই লটাৰীখন লৈ পেলাই এটা 100-300 প্ৰাইজ লাভ কৰিছে কি ক'ব আপুনি কি ক'ম আৰু কমিটিকে ধন্যবাদ দিয়া আছে হঠাৎ এখন টিকেট লৈ মই এইখন গাড়ী পাইছোঁ মনটো কেনেকৈ লাগিছে ভালে লাগিছে আৰু ইমান ডাঙৰ পুৰস্কাৰ পোৱা আগৰ ক'ৰবাত লৈছে নেকি এনেকুৱা লোৱা নাই এইটো ফাৰ্ষ্ট টাইম प्राइजखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों मानो होनबा लाइफआव फार्स्ट टाइम लटारियाव नांना होदों जोबोर गोजोननाय मोन्दों आरो नांनानै नोंथांनि गामिया बहा आंनि गामिया चिरांनि सिङाव थानाय राजुरा नोंथाङा गांबेसे लायामोन आङो गांनै लादोंमोन आङो दादिनाव हाबवाल इथा गाथिनानै बे लटारि गांनैखौ लादोंमोन बेनो नांदों आरो जोबोर गोजोननाय मोनदों जितु আপুনি আলট্ৰা বাছ পাইছে আজি মই ই সামঠাইবাৰী ব্ৰহ্ম মন্দিৰৰ সজনত যিটো খেল অনুষ্ঠিত কৰিছিল যোৱা 22 মাৰ্চত হৈ গ'ল এই খেলত মই এটা 100 টকাৰ কুপন লৈ কিনি আজি প্ৰথম বাছ পোৱাৰ সক্ষম হৈছোঁ এইখিনিতো মই এটা বস্তুৱে জানো আৰু গম পালোঁ যে এই খেলখন স্বচ্ছনিকাভাৱে এই মন্দিৰ কমিটিয়ে আয়োজন কৰিছিল আৰু যাৰ বাবে মই মন্দিৰ কমিটিক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ এইখিনি আৰু কেনেকুৱা লাগিছে মনটো বহুত ভাল লাগিছে এইখিনি মই আৰু ব্যাখ্যাই কৰিব নোৱাৰোঁ যে ইমানখিনি আনন্দিত হৈছোঁ আজি কমিটিখন কি ক'ব কমিটিক মই এইটোৱে ধন্যবাদ দিছোঁ যে খেলখন আচলতে স্বচ্ছনিকাভাৱে হৈছে কাৰণে আজি আমি গোটেইকেইটা পুৰস্কাৰ প্ৰাৰ্থীয়ে পুৰস্কাৰ ল'বলৈ সক্ষম হৈছোঁ আগত কেতিয়াবা ক'তবা এনেকুৱা পাইছিল নেকি আপুনি মই আজিলৈকে টিকেট মই আজি 12 বছৰ আগতে এটা কাটিছিলোঁ 20 টাকা দি মই এটা কম্বল পাইছিলোঁ 12 বছৰ পিছত আজি এটা কাটিছোঁ মই আল্ট্ৰা বাছ পাইছোঁ ধন্যবাদ लटारि खेलायावहाय जे आं दिनैहाय गंसे बलेर' गारि मोननो हाबाय दा बेवहाय आंहा जोबोद गोजोननाय दङ आं लटारिखौ लाया नङा लाबाय थायोमोन खिन्थु जाखांफेरजायाखै गिबियावहाय खेबसे गामि खाथियाव होनायावहाय साइकेल गंसे जाखांजादोंमोन आं बे साइकेल गंसे ओमफ्राय बेनि उनावहाय बेबादि लटारि खेबसेबो जाखांफेरजायाखै दा एबारहाय बलेर' गंसे जाखांफिनजाबावबाय आरो दा आं बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय दङ गोजोननाय मोन्दों आरो नोंथांनि गामिया बहा आंनि गामिया सेरफांगुरिनि सिङाव खुन्थाइबारि होननाय गामियाव क'क्राझार सेरफांगुरिनि खुन्थाइबारि होननाय गामिनि चिरां डिस्ट्रिक्ट सामथाइबारि गामिनि ब्रह्म मन्दिरनि नामाव जिहेथु जोङो प्राइज बितरन खालामनो आखायाव लादों खेला दाख्लै 22 तारिखआव जानानै थांबाय मोजाङै मोजांनो ओमफ्राय दिनै प्राइज राननाय दिन बे प्राइज राननाय दिनाव जोङो माने बेवहाय रायजो राजा ज' जानानै गोसो खुसियै माने मोनलांग्राफोरनि सायाव माने जोङो बे प्राइजखौ गथायनानै हरनाय जासिगोन दसे उनावनो दा नोंथांमोना जे मन्दिरनि नामाव नोंथांमोना मोनसे खेला होदोंमोन बे खेला होनायनि गेजेरजों नोंथांमोननि मन्दिरा थारैनो लुफुंनाया जाफुंगोन ना सानदों नोंथाङा निस्सय बे जाफुंगोन जोङो देग्लाय माने बे फार्स्ट लटारि खेला होजेननाय जाहैबाय ओमफ्राय नेक्स्ट बोसोरावबो जोङो बेबादिनो देग्लाय जेरै प्राइजखौ होदों बिनिफ्राय एसे साबसिन हामसिन खालामनानै आरो नेक्स्ट बोसोरावबो जोङो खेलाखौ होनो थाखाय माबा खालामनानै जोङो साखाफारा जागोन थारैनो मा बुंगोन दायो रायजो राजाफोरा दे नोंथांमोननि खेलायाव बहुद हेफाजाब बा माखासे हेफाजाब होदों बेनि सायाव नोंथांमोना रायजो राजाखौ मा बुङो आं बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव बा सायाव आङो आंनिफ्राय जाहाथे नेक्स्टआवबो देग्लाय जिहेतु माने गाजा गोमजायै जेरखम सहयोगिता खालामदों दा बेबादिनो खालमासिबो जाहाथे
बिनिफ्राय आरो साबसिन सहयोगिता होबावगोन आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय आरो लोगोसे जोंना मन्दिरा आद्रा जानानै दङ बे मन्दिरखौ जोङो लुफुङागौ माने खेलाखौ होबाय थागोन बे जोंनि बे मोनसे थांखि आरो दा फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज हिसाबै बबे बबे जायगायाव थांदों ओरैनो दा फार्स्ट प्राइज होनना बुङोबा धालिगाव बरथलायाव आल्ट्राखौ मोनलांबाय ओमफ्राय सेकेन्ड प्राइजआ जाहैबाय सालाकाटि सासे गय दखानदारिया मोनलांदों ओमफ्राय माबाया जाहैबाय थार्डआव जाहैबाय बे मा होनो बासुगाव नेहालगाव होननाय बे माबा जाहैबाय बेयो 300 ओमफ्राय फरा जाहैबाय थारैनो जिथुनाखि एबार नेक्स्ट नोंथांमोना आरो बेफोरबायदि खेला होबावनो थाखाय साखाफारा जानानै दं थारैनो रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन उननि समाव हेफाजाब होनो थाखाय नोंथांमोनखौ आं दा बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे खावलायनाय थाबाय जाहाथे देग्लाय जेरेखम सहयोगिता होदों जाहाथे बिनिफ्राय साबसिन सहयोगिता होबावो आंनि गोसोनिफ्राय आङो बे इस्लामटाइबारि ब्रह्म मन्दिरनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं बेखौनो माबानाय थाहैबाय खावलायनाय